30 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय पद्मबिलाव सिखावै मोसौ बेदर फालांगि खालामग्रा सासे सुबुंखौ हमदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला AS16D 5853 नम्बरनि गंसे मटर साइकेलजों फुंनि 6 रिंगासोआव सोनाब बेंगलनिफ्राय मोसौ बेदरखौ लाबोगासिनो दंमोन। बेखौ मिथिनो मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सिखावै मोसौ बेदर फालांगि खालामग्रा जाहेर आलीखौ हमो आरो बे फालांगिरिखौ पुलिसनो गथायना होयो। नैथियाव, भारतनि मोनसे रायजोनि रांखान्थियारि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दं, जायनि जाहोनाव मोनसे थासारि सोमजिदों जेराव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गासैबो मन्थ्रिफोर आरो निगमफोरनि मासिगिरि लेङाइ मासिगिरिफोरा 2 दाननि बेथननिफ्राय जानगाराव थागोन। गिबि मन्थ्रिया गावनो फोसावदोंमोन दि फैगौ दान मोननैसिम गिबि मन्थ्रिफोर आरो निगमफोरनि मासिगिरि आरो लेङाइ आफादगिरिफोरा जेबो बेथन मोननाय नङा। आयेन आफादाव गिबि मन्थ्रिनि फोसावनाया दा मोनसे फिनजाथाय सोमजिहोदों। बावैसो हिमाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि हिमाचल प्रदेशनि बावैसोनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। नंगुबैयै 2023-24 मायथाइयाव रायजोनि खाजोनाया सिगांनि बोसोरनि रुजुनायाव 18,000 कौटिसो रां खमायदोंमोन, जायनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि जुदि बे समाव रायजोनि खाजोना खांनाया थाबाय थायो, अब्ला 2024-25 मायथाइयाव रायजोनि खाजोनाया 25,000 कौटिसो खम जागोन। बेनिखायनो जेब्ला सम थायो अब्ला जोंनि थाखाय माखासे थिरांथाफोर लानाया मोजां जागोन। बिथाङा बुंबावो दि बे बिखान्थिया थोंजोङै रायजोनि रांखान्थियारि थासारिखौ जौगाहोनाय नङा, नाथाय बे खोन्दोआव थारैनो माखासे सोलायनाय फैगोन। थामथियाव, धुबरी हाग्रा बिफानआ बुधबारनि मोनायाव जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनानै बाला, हा आरो अन्थाइजों बुंफबनाय गंथाम डाम्पार आरो गंसे ट्रेक्टर जब्द खालामो। हाग्रा बिफाननि मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला, हाग्रा बिफानआ थांनाय मोनायाव बानियामारी ओनसोलनिफ्राय जेबो सालान लायाजासे क'क्राझारनि श्रीरामपुरनिफ्राय गल'गन्जनि सोनाहादाव थानाय इन्टारनेशनेल ट्रेड सेन्टारसिम अन्थाइ लांबाय थानाय समावनो AS17C 6727 नम्बरनि डाम्पारखौ जब्द खालामो। बेनि उल्थायै धुबरी हाग्रा बिफानआ सा गेरामारी आरो धुबरीआव सिग्रोमनानै गंनै डाम्पार, बाला आरो गोजा हा लाबोनाय गंसे ट्रेक्टरखौ जब्द खालामो आरो धुबरी हाग्रा खोन्दो मावख'आव लाबोयो। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो सिखाव फालांगिरिफोरनि मोनसे हानजाया धुबरी हाग्रा बिफाननि मेगनाव हाद्रि सारनानै लाख लाख रां खाजोना होआलासेनो अन्थाइ, बाला आरो हाजोनि गोजा हाखौ फालांगि खालामनायनि अजद दैखांबोगासिनो दं। ब्रैथियाव, सासे गाहाय फोरोंगिरिया रङियानि थाखो खथायाव सासे फरायसाखौ जि जोम गाननो खुनो थिननायखाय खैफोदाव गोग्लैदों। जाथायनि बागै गुवारै फोरमायनाय बायदिब्ला, कामरुपनि 203 लासि बिष्णुपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जिन्नातुल इस्लामआ सासे फरायसाखौ फरायसालियाव गाननाय जि जोमखौ खुहोनो नाजादोंमोन। बबेखानि फरायसाया गाहाय फोरोंगिरि जिन्नातुल इस्लामनि बिथोनखौ गनायालासेनो न'आव थांनानै गावनि बिमा-बिफानो जाथायनि बागै फोरमायना होयो। बेनि उनाव जायगानि दोलोफोर, आफादफोरजों लोगोसे हिन्जावसानि बिमा-बिफाया फरायसालियाव नुजाथिहैयो। बिथांमोनहा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बेबादि गाज्रि खामानिनि बेरेखायै फरायसालियाव खुद्रिसारनानै गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। फरायसालिनि फरायसाफोरा आखायाव बेनार, प्लेकार्ड लानानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै सोमावसारो। रङियानि आसुनि गोबां थान्दैफोरा जाथाय जायगायाव थानानै उनाव महकुमायारि मेजिस्ट्रेटनो गांसे गोसोखां बिलाइ गथायना होयो। दायनिगिरि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै थाबैनो गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि बे फोरोंगिरिनि सायाव सिगांबो फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादोंमोन। बाथियाव, बांलादेशनि गिख्रंथाव थासारिनि गेजेराव मेघालयआव सासे बांलादेशी राजखान्थिगिरिनि गोथै सह' मोननाय जादों। दैदेनगिरिनि सिनायथिखौ आवामि लीगनि इसाक आली खान होनना मिथिनो मोननाय जादों। दैदेनगिरिनि गोथै सह'खौ उनखियांनि मोनसे गय बागानाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि इसाक आली खानआ शेख हासिना सोरखारनि गोहोम गोनां दैदेनगिरिमोन। इसाक आली खाननि गोथै सह'खौ मोननायनि उनाव मेघालय पुलिसआ जाथायनि सोमोन्दै बांलादेश हाइ कमिशनारजों जगाजग खालामदोंमोन। इसाक आली खानआ बांलादेशनि फिरजपुर जिल्लायाव
आवामि लीगनि दैदेनगिरिमोन। जर'खा सुलुंनि बायदिब्ला दैदेनगिरिया बांलादेशनि फरायसा बिग्रायनायनि समाव थाखोमानानै दंमोन। दथियाव दिहिं आरो तेजपुरनि उनाव नावबैसानि सिलनि बारि साहा बागानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जायो। साहा बागानाव सासे लाइमोन सिख्लाया नारादमनि बोलि जानांदों। दिनै लाइमोन सिख्लाया सासे गोथै हिनजावसा गथ' जोनोम होयो। सुलुंनि बायदिब्ला लाइमोन सिख्लाया अमन आली मुंनि सासे सुबुंनि लुबैनायनि बोलि जानांदोंमोन। 8 दानसोनि थैनाय गथ' जोनोम जानायनि उनाव गासिबो जाथाया सोराङाव फैदोंमोन। बे जाथायखौ लानानै सिलनि बारि साहा बागानाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथायनि बेरेखायै असमिया जुब मन्चआ सिलनि बारियाव हेंथा सोमावसारदों। बे समावनो दायनिगिरि अमन आलीया खारखोमानानै दंमोन, नाथाय खौरां मोननायनि उनाव लखिमपुर पुलिसआ दायनिगिरि अमन आलीया खाबाय। स्निथियाव साथाम दाखाथिफोरनि मोनसे हानजाया हाथियार लाना जिल्लायाव दाखाथि खालामनो थांखि खालामगासिनो दंमोन। नगावनि रफ'इहाट पुलिसआ मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय दाखाथिफोरनि हानजानि थांखि लानायनि खौरां मोनदोंमोन। रफ'इहाट पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रोङै संदाननायखौ जागायदोंमोन। दाखाथिफोरनि मोनसे हानजाया गंसे टाटा मबाइल गारिजों राजा लामायाव दाखाथि खालामनो थांखि खालामबाय थानायनि उनाव पुलिसआ बिसोरखौ रफ'इहाटनिफ्राय होसोबोनानै नगावनि बरघाट बाइपासआव जर'खा टाटा मबाइल गारिखौ होबथानो हायो। रफ'इहाट पुलिस हानजाया नगाव पुलिसनि हेफाजाबाव बृहस्पतिबारनि मोनायाव दाखाथिनि हानजाखौ हमनो हायो। हमजानाय दाखाथिफोरानो जाबाय नुरुल आमिन, मुहिमुद्दिन आरो अखमलुद्दिन। पुलिसनि हानजाया साथाम दाखाथिफोरनि हानजानिफ्राय मोनब्रै गोथां गुलिजों लोगोसे गंसे .32 पिस्तलखौ जब्द खालामनो हादों। पुलिसनि हानजाया दाखाथिफोरनि हानजाजों बाहायजानाय टाटा मबाइल गारिखौबो जब्द खालामदों। मख'नो गोनांदि रफ'इहाट आरो नगाव पुलिसनि गंनै गारिया रफ'इहाटनिफ्राय होसोदोंमोन आरो नगावनि बरघाट बाइपासआव दाखाथिनि हानजाखौ हमनायाव जाफुंसार जानो हादों। बे समावनो नगाव पुलिसआ बांसिन खौरां मोननो थाखाय नगाव पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैनाय साथाम दाखाथिफोर नुरुल आमिन, मुहिमुद्दिन आरो अखमलुद्दिनखौ सोंथि खालामगासिनो दं। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।